खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 13 सेप्तेम्बर 2020 रबिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया सिगां फरायथिन लादों मेष राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ गोबां गुलुं गुजुं मोनगोन माबा मोनसे गोरोन्थि मावफ्लांनानै गोबां खहा जानांनो हागौ सोरजोंबा एना एनि जानोबो हागौ गोसोनि साननायफोरा देबोर नांगोन देहाया बारा मोजां थानाय नङा बिगुरनि बेराम एबा माननाय बेरामाव गोग्लैनांनो हागौ रांखावरियाव मोजांद्राय नङा नाङा फाङा खरसाया बांगोन बेफार फालांगियाव खहा जानो हागौ गुबुना खहा खालामनो नाजागोन न'खराव एना एनि फैगोन समाजाव लाजिनांनो हागौ सांग्रां जानाया गाहाम नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन वृष राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा समाजाव अदेबानि मान मोननो हागोन रांखावरियाव बारा मोजां नङा बेफार फालांगियावबो बारा मोजां नङा खहा जानांनो हागौ न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन देहाया मोजां थानाय नङा जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ दिनै लोरबां मोनगोन गियाननि आंखाल जागोन मिथुन राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोआ अहंखार जागोन गुबुनखौ मान होनो रोंनाय नङा मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा देहाया अदेबानि मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन गोसोनि बोलोआ बांगोन गुबुननि गोसोखौ बोनो हानाय नङा सोरनिबा सायाव जोबोर रागा जोंफ्रांगोन गोसोखौ हमथानो हायोब्ला मुलाम्फा जागोन कर्कट राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव जोबोर गोजोननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो गोरलैयैनो मावफुंनो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया मोजाङै थागोन गुबुननि हेफाजाब मोनगोन गुबुननि गोसोखौ बोनो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन सोरबा गोजाम लोगोनिफ्राय मोजां खौरां फैगोन लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन समाजाव मान मोनगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन सिंह राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ जोबोर उसाव बादाव मोनगोन गोसोआ गोजोननाय गैयै जागोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा गोबां हेंथा नुजाथिगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन रांखावरियाव बारा मोजां नङा धोननि खहा जागोन बेफार फालांगियावबो मोजां नङा न'खराव अनलायनाय फैगोन गोसोनि बोलोआ लोरबां जागोन साननायफ्रा देबार नांगोन गुबुननि बोसोन लानानै खामानिखौ मावनांगोन सोरबा लोगोआ फालांगियारि बिथिङाव खहा खालामनो नाजागोन सांग्रां जानाया गाहाम कन्या राशि दिनैनि साना जोबोर मोजां सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन गोबां खामानियाव मुखुब थानांगोन समाजाव मान मोनगोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन लोगो लेवा बांगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन तुला राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन वृश्चिक राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोआव गोग्गो साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव मान मोनगोन न'खराव अनलायनाय फैगोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रांनि गोनांथि दङ
गुबुननि गोसोखौ बोनो हागोन सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन फरायसाफ्रा मोजां फिथाइ मोननो हागोन। धनु राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोआव मोजां साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन गोसोनि साननाया जाफुंगोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो जोबोर मोजां होनजायो समाजाव मान मोनगोन देहाया मोजाङै थागोन न'खराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायनिफ्राय हेफाजाब मोनगोन लाइमोनफोरा गोसोखौ जोबोर रमान्टिक जागोन। मकर राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन गुबुननि थाखाय जेंनायाव गोग्लैनांनो हागौ मोनफ्रोमबो खामानियाव हेंथा नुजाथिगोन सांग्रां जानाया गाहाम रांखावरियाव मोजांद्राय नङा बेफार फालांगियाव खहा जानो हागौ न'खराव अनलायनाय फैगोन गोसोनि टेनसना बांगोन गुबुना खहा खालामनो नाजागोन देहाया मोजां थानाय नङा जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम गुबुनजों गोरोबनो रोंनाय नङा सोरजोंबा एना एनिबो जानो हागौ नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। कुम्भ राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हानाय नङा समाजाव मान मोनगोन गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनलायगोन रांखावरियाव बारा मोजां नङा फालांगियाव बारा मोजां नङा देहाया मोजां थानाय नङा गगाजों लोमजानाय मोनगोन जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन गुबुननि हेफाजाब मोननाय नङा गोसोखौ जोबोर गिलुं गिलुं मोनगोन सांग्रां थानाया गाहाम। मीन राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन गावनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैगोन सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन मोननो गोनां धोनखौ दिनै गोरलैयैनो मोननो हागोन फरायसाफ्रा मोजां खौरां मोनगोन जायखि खामानि मावा मानो मोजाङैनो जाफुंसारगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो एसेनोसै गोजोन्थों। मोनसे फोसावनाय भारत हादरारि मोसानाय बादायलायनाय बड'लेण्ड डेन्स मास्टार सिजन 1 नि ट्रायल फोसावनाय हाबाफारि खालार 19 सेप्तेम्बर 2020 फुंबिलि 10 रिंगानिफ्राय थावनि बड'लेण्ड इंखं टेलिभिजन हल बिजनी आसाम नायग्रामोननि मुं थिसननाय जागासिनो ट्रायलनिफ्राय फाइनालसिम बांसिन नायग्राया मोनगोन 50,000 रां बान्था साफ्रोम नायग्रामोननो बोथिसे जानाय होगोन नखरैनो नायग्रामोननि थाखाय मोनथाम मासि होनाय जागोन हारसिं नायग्राया मोनगोन मोनसे मासि नखरैनो नायग्रानि खेन्दा 2,500 रां हारसिं नायग्रानि खेन्दा 1,000 रां खालामदो अनलाइन बुकिं www.bodolandinkhongtelevision.com जानबुं नाम्बार 7002254729